दिनैनि दिनाव आङो गिबियाव मानगिरि शिव प्रमद बर' बिथांखौ इउपिपिएल दोलोनि हाइकमान्ड बिथांखौ आं हामबाय होननांगोन। बिथाङा आंनि सायाव फोथायनाय दङ, जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोनि आंबो सासे सोद्रोमा। बे सोद्रोमाफोरनि गेजेराव आंखौ दिनै बावखुंग्रि बियाबनि सासे केन्डिडेट हिसाबै इउपिपिएल दोलोनिफ्राय सिलेक्सन खालामबाय। नैथियाव आङो जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो सिनियर लिडारफोरखौ हामबाय होनदों। बिथांमोननि सापर्ट आशीर्बादा जेब्लायबो आंजों दङ आरो जोंजों दङखाय जोङो साक्सेसफुलनि लामाजों आवगायबोबाय थानो हादों। गासैबो जाथि जनगोष्ठिया दिनै बिटिसि आवहाय इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामदों। बेफोरबायदिनो जोंनि नैबे बावखुंग्रि बियाबावबो मोनफ्रोमबो जातिनि साफ्रोमबो सुबुङानो दिनै इउपिपिएल दोलोखौ मोनसे अल्टारनेटिभ वे हिसाबै गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनाय आरो गावनि जिउ खांनायजों लोगोसे हारिखौ गोजौआव बोखोनायनि थाखाय खामानि मावनो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होनायजों लोगोसे जोंनि प्रमद बर' बिथांखौ सापर्ट होनो आवगायबोदों।